खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 25 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि फुजा फाथाल होयोब्ला गाहाम जागोन, नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन, साना गोजोनै बारलांगोन। वृष राशि गिदिर जेंना नुजाथिनो हागौ, खामानियाव हेंथा फैगोन, गोनो गोथोजों साना बारलांगोन। मिथुन राशि नखरनि सुबुंफोरजों सोंखारि जानो हागौ, दुखुजों बायग्लिगोन, खामानि मावनो गोसो गैयै जागोन। कर्कट राशि आंगो लोगोनिफ्राय गिदिर मदद मोननो हागौ, थांखि फारसे दावगालांनो हागोन, मोजां सान। सिंह राशि सोमोन्दोआव गोजोन थासारि फैगोन, गावनि साननाय लुबैनाय बादि जागोन, रंजा बाजा थानो हागोन। कन्या राशि आंगोआनो सुथुर जानो हागौ, खैफोदाव खोख्लैनो नाजागोन, सांग्रां जानानै थानांगोन। तुला राशि सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जानो हागौ, नंखाय बाथ्रा गोसारगोन, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। वृश्चिक राशि खामानि मावनो थुलुंगा मोनगोन, गावनि फारसे फोथायनाया बांगोन, मोजां मुं मोनगोन। धनु राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन, दाय मावनानै साजा मोननो हागौ, इसोरनि फारसे फोथायनाय थानांगोन। मकर राशि गोजोननि सान, लोगोनि मोजां रादाब फैनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशि हान्थिनायाव हेंथा फैनो हागौ, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, गोसोखौ गाज्रि मोनगोन। मीन राशि फालांगिरिफोरा दावगानो हागोन, रां रुफा आरजिनानै लानो हागोन, गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।